तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लाना फैबावलायबाय स' बे भिडिअआ जादों लोगोफोर नोंथांमोनाथ' एसेबाबो खोनाबाय जानो हागौ जोबोर मोजां माने जोबोर मोजां खबर आरोना लोगोफोर खुसि रंजाथाव आरो बिदि आरोना रंजाथावनि बाथ्रा आरोना दिनैनि दिनाव लोगोफोर नङा नङा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो जाहैबाय माने जोंहा आसामाव बेसेबांनाखि माने डक्टर महन्त बिश्वशर्मानि माने सिङाव दं आरोना बिसोर गासिबो लाइमोनफ्रा माने माबा मोनसिगोन आरोना 2 लाख फैसा ओरैनो मोनसिगोन आरोना जायफ्रानाखि बेखार सेंग्राफोर बेखार सुबुं गासिबो मोनसिगोन आरोना माने 2 लाख फैसा मोनसिगोन आरोना बयबो फ्रियावनो ओरैनो आरोना फ्रि गावबा गाव माने मावना जानो हानायनि माने बिजनेसफोर फिसा फिसा बिजनेसफोर खालामनानै जानो हानाय बायदि थ' 2 लाख मोनसिगोन आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना माखौ नायनानै थाखो रंजादो लोगोफोर नंगौना नङा थ' आंबो मोजां मोनदों लोगोफोर बेफोरबायदि मोनो होननायखौ माने जोंबायदि बेखार मानसिफ्रा मोनोबा 2 लाख गाहाम फैसा मोजां आरोना लोगोफोर नंगौना नङा जोबोर रंजाथाव आरो जोबोर बाख्नायथाव बिथां हेमन्त बिश्व शर्माखौ नंगौना नङा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने नोंथांमोना मोजां मोनदोंबा थेंक इउ स' माच लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै आं बेखौ बुंनो हाया खिन्थु आं हले जोबोर खुसि जादों आरोना माने 2 लाख गावनि आखायावनो फैसिगोन साननानै आं एसेबाबो दुगा जादों आरोना लोगोफोर दा लोगोफोर बेनो नोंथांमोनाबो निउसखौ खोनाखाबाय जानो हागौ बा नुखाबाय जानो हागौ जे निउसफोराव दासान्दि होगासिनो माने बेखार सेंग्राफोर बेखार सिख्लाफोर माने मोनसिगोन आरोना 2 लाख फ्रि बेकारावनो मोनसिगोन आरोना फ्रियावनो जेबो नांलाया माने बयनिबो एकाउन्टाव माने हाबसिगोन आरोना थ' एकाउन्ट फिलआप खालामनांगौ ना मानांगौ बेखौ खोन्थानाय जाथ'वाखै थ' लोगोफोर माबाफोर आपडेट जायोबा माने खबर मोनोबा नोंथांमोननो माने खोन्थाहरगोन आरोना आं लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेनो आरोना साबस्क्राइब खालाम आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर।